हेलो सोनाफोर गिबियावनो मादैया अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दे सोनाफोर एखिफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै सोनाफोर अखिफोर नै मादैया गुस्ति गोसोम जाजोबथारबाय हाथायाबो मादैना फुबाबो जोंहा एन्जरनि बायदिसो सोनाफोर एखिफोर खानायाबो नै बुरिनायखाय गुजोबलांहांबाय मादैया गैलानो गासिबो खमायलांहांजोबबाय सेरहा गासिबो खानाय थानाय मादैया दिनैनि भिडिअआ जाहैबाय सोनाफोर एखिफोर दाखालि आंनि बिबोनां फौजि फैजेननायनिमोन दे सोनाफोर बाहाय न'नि दाउ सिथारनाय लावजों संनाय बायदिसिनाखौनो देखायनायमोन सोनाफोर दिनै जाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो बियो मिथिखायो भिडिअखौ गोनो गोथो जानाङा दे सोनाफोर एखिफोर मानो दिनै फैखानानै दं दिनैसो मानो फैनायनि रावखौ बुंदों होननानै सानगोन आं ओंखायनो फोरमायफिनबाय दे सोनाफोर बे भिडिअखौ आङो हगारनो होननानै आं हगारनाय जायाखैमोन दिनैसो आं बेखौ हगारनाय जाबाय दिनै बिनि हिनजावाबोथ' लोमजानानै दंगासिनो दङ सोनाफोर मिथिखागौ लोमजानानै थामालाय मा जानो हिनजावनि फिसाया मावाबानो गवा सोनाफोर एखिफोर ओरै थां असान्थियाव गोलैयो सोनाफोर मा खालामनो बिदिनोसै हिनजावनि फिसाया टाइफड जादोंमोन दा एसे मोजाङावनो जाफैबाय सोनाफोर फिसायाबो दंखायो हिसाबै जों एबाराव बांद्राय खस्थ' मोनासै लांलाय लाबोलाय जाबाय डक्टरनावबो उन्दै सासेयाबो बिदिनो थानो नागिरा जोंजोंबो बिमाजोंल' थांफानो नागिरो जेरावखि थाङा दिनै मादैनि भिडिअखौ अननानै नायदोलाय दे सोनाफोर एखिफोर मादैनि भिडिअआथ' बेनोसै बे न'नि संनाय जानाय न'आव सोर मा जादों सोर थैदों थांदों सोरनाव मा खर्म जादों बेनोसै दे सोनाफोर एखिफोर बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि नोंसोरबो नायलांदोलाय नै आंना डिउटिनिफ्राय फैनानै सेन्देलानो जदों सुथेनांसै सनाफोर नायलांदो बेफोरखौनो आं देखायलांनोसै मा स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर भिडिअखौ नायलांदोलाय रायजोफोर नै आङो क'क्राझाराव सफैबाय ट्रेनजों फैनानै आंहा सेन्देलानो जनानै फैबाय हजोंहायनो सेन्देला गबोखादोंमोन गनायखौनो आं ट्रेन सायाव गाननानै खुनुरुखुम फैनानै नै क'क्राझार फाख्रि बिफाङाव सुथेफैबाय आं रायजोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ सुथेखांनानै नै आंना हौवाया मन' स्ट'राव गावनि ड्रेस बायनो होननानै हाबबाय नै आंना हासबेन्डआ लंपेन्ट सि नायदोंमोन कितना बोला था इसका दाम 1425 मीटर कितना 1425 मीटर कितना मीटर लगेगा और 120 1425 नो मीटर रायजोफोर रेमंड नि जी रेमंड जिनो रेमंड कंपनी नि नंगौना नङाथाय रेमंड कंपनी नि रेमंड लिखा है यहाँ नों ब्लुखौनो फसायबाय आरो बेखौ दुटे लोगो एखे सेम ना लागे सेम ना হয় এটু রয়্যাল ব্লু এটু ডার্ক ব্লু সেম প্রাইস টু সেম অলপ কম আছে এটু এটা 1380 মিটার এটা 1400 কালাरा मोननैबो एखे नुनायखाय आं पसन्द जायासै मोनसेखौल' फसायबाय मोनसेखौ आङो सिङाव नायफिनो होननानै नागिरबाय सिङाव हाबनानै नायनांगौ होननानै सिङाव नायफिनो थांबाय जोङो हासबेन्डजों आंजों मोननैबो दहाय सेम कालार जादोंमोन नालाय आङो ब्लु लानो नागिरदोंमोन नालाय मोनसेया नैबेखौ लानो नागिरबाय आङो आंनि फसायबाय बेखौ दहायनाथ' मोननैबो सेम हुआ था ना दोनों ए एकटा ओ ए बे मोनसेमोन दहायना मोननैबो सेम नालाय दाना नैबेखौ लाबाय इसको लिया है अभी ना इसको लिया है नहीं हा काट लिया है ना दाना नैबे मोनसेखौ लानोसै दाना जाबायना आलदा नुबाय दहायना सेमथारमोन फसायाखै आं दहायनिखौ जि लाखांनानै नै जोङो बाजार गिदिराव खनसेनो हाबफैखाबाय सनाफोर मोनालायथारबाय दे आलु लाबाय जोङो आलु लाबाय फान्थावबो लादों दे सनाफोर देखायबाय थायासै बबेबा जिनिस लानायखौ आङो आलु लानायखौल' देखायबाय नोंसोरनो 5 केजि लाबाय नै रायजोफोर जोंहा आलुखौ बियो सप्ता खनसेयानो थांबावनाय नङा जोंनाव गेजेराव लांफैखावबावनांगोन सप्ता खनसे थांनोबा
मोनालाय फैबाय नै ओंखाम ओंख्रि संनायाबो जोंहा मोनाजोब्बाय जोंहा दाउ एवबाय न'नि दाउला बिबोनां फैदों नालाय लावजों जानोसै दे सनाफोर ओखिफोर नोंसोर नायलांबाय थादोल' जोंनि भिडिअखौ बिबोनां फौजि फैदों रायजोफोर न'नि दाउला नै बेदराबो जि बुरजा ओंखारदों बिमादैमोन संनायाव आङो एसे हेल्प होफैफायो सनाफोर दैनिक आङो रायजोफोर जोंहा लावखौ होसनसै मैगङा बुरजा नालाय सानै सानै हमलांलायबाय जोङो जोंना गासिबो खामानिखौनो नोंनि आंनि होना बाहाय ओंखाम फाला माबा फाला लानायनिबो जेबो गैया गासिबो खामानिखौनो जोंना बे हाया बे जमा जमि मावलायबाय थायो दे सनाफोर बन जारहुंनाय बायदि होखाबाय अरखौ दा रबा एसेल' जालांगोन कबि एवनाय नै रायजोफोर रानहैनोसै नै नाबो एवनाय दैजों रुदों दे बेखौ फ्राम फ्राम एवाखै रायजोफोर नै जोंहा ओंखाम जानो लाबाय दहाय लावजों दाउजों संनाया नै कबि एवनाय आलु भाजा एवनाय ना सुसुरि ना मा होनो दै होनानै एसे एवनाय मुला एवनाय बानलु लाबाय ओंखाम लाबाय जानोसै दे रायजोफोर ओरै बिमादैमोन जासिगोन ओरैजाय जिरायथ'वाखै नै बिसोरबो जासिगोनानो हौवाफ्रा जाखांबाय बायह्रायाव रायजोफोर नै ओंखाम जानोसै मादैया दिनै बेफोरखौ नै थोरसियाव लाजोबसै ना फुलि जानो मादैया दिनै लावजों दाउजों नै जानोसै अखा हादों रायजोफोर खोनानाय नङा मोजाङै जा अखा हादों दे रायजोफोर मोजाङै खोनानाय नंला आंनि बुंनाय रावखौ भिडिअ'आबो मोनाजों जाबदों खोमसि खोमसि जाबाय दे सनाफोर ओखिफोर होमबाबो मादैनि भिडिअ'खौ हमनानै जोबजासिम नायलांनानै होदो सनाफोर ओखिफोर मादैया अबावबाबो नांबावगौ जाहैदों साबसक्राइबाबो नांबावगौ जाहैदों 300नि बारायानो नांबावगौ खोमा सनाफोर मादैनि साबसक्राइबारा 300 नङाबाबो 200नि बारायानो नांबावगौ दे सनाफोर ओखिफोर मादैखौ अनदो मादैखौ अननानै भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै साबसक्राइबखौ खालामनानै होथारदे सनाफोर ओखिफोर लावजों दाउजों ओंख्रियाबो जा गोथाव जादोंमोन दे रायजोफोर सनाफोर मादैया जि हुला हुलि जाखाबाय डिउटिनिफ्राय मेंनानै फैनायजों जाबदों हौवाफोरनो खुरनानै होखांबाय अखा हानायखाय न' सिङावनो खुरनानै होदों बिसोरनोबो बिसोर जाखांनानै जों जाबाय रायजोफोर गथ'फ्राबो गासिबो जाखांजोबखाबाय जों बिजावजालि साथामाल' उनाव जाबाय अखायानो नागारथाराखिसै दे सनाफोर ओखिफोर कारेन्टआबो थांबाय नालाय जोंहा इनभार्टाराबो खननैखौ जों बानायबाय बेटारियानो गाज्रि जाबाय थायो सनाफोर ओंखायनो जों गोदान बायागौमानि गोजामखौ बानायला होननानै जों दोनथ'बाय थाबाय उनावसो गोदानखौ लाफिनसिगोन जोङो अखासो हासो जाबाय अखा हानायजोंनो जेबो खोनानो नागिरला दे रायजोफोर सनाफोर ओखिफोर मादैया ओंखायनो भिडिअखौबो बारा गोबाव खालामनो सानासै मादैया ओंखामखौबो जाखांनो नागिरबाय दे सनाफोर ओखिफोर मादैनि भिडिअखौल' अननानै जोबजासिम नायदो मादैनाथ' बेनोसै संनाय जानाय फेमिलिनि मावनाय दांनाय बेनोसै बेखौनो नोंसोरो अननानै दसेफोरखौ दोनथ'नानै मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै होदो मादैया जायै जायै नै जाखांनोसैबो मादैया भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनो होननानै आखायाव लानो नागिरबाय दे सनाफोर ओखिफोर मादैया भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो नागिरबाय दे सनाफोर ओखिफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे बायद'खौ दे सनाफोर ओखिफोर गुड नाइट
हराबो जाबाय एसेनोसै दे मादैनि भिडिअ'आ सनाफोर